गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङाव दङ आसाम सोरखारनि केबिनेट जथुम गोबां गोनां थिरांथाफोर लादों। मैया आसाम पाब्लिक सार्भिस बिल्डिंआव जानाय आसाम सोरखारनि केबिनेट जथुमाव गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जायो। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया केबिनेट जथुमनि जोबनाय बेफोर थिरांथाफोरखौ रायजोआरि खालामदोंमोन। बेबायदियैनो आसाम सोरखारा मोनसे खालि मोननै बिलाइ बिथांखिखौ मावफुंनो थाखाय 342 कौटि रांनि राङारि रानसारथायफोरखौ गनायथि होदोंमोन। बे रांखौ साहा बागाननि फ्राय 7 लाख मावसाफोर आरो मावफारियाफोरनो राननाय जागोन, जाय बे बिथांखिनि थाखाय आरजाथाव 5,000 रांनि मोनसे किस्तियान राननाय जागोन। मोदांथा देहा फाहामसालि, 100 बिसना गोनां आइजो आरो गथ'सा देहा फाहामसालि आरो 5-स्टार लेमन ट्री हटेल लुनो थाखाय हा राननायखौ गनायथि होनाय जादों। बे मोनथाम मावथांखिफोरनि जथाय रां थिसननाया 800 कौटि रां। बे मावथांखिफोरा ओनसोलारि लाइमोनफोरनि थाखाय फ्राय 2,700 साख्रि सोरजिगोन, गिबि मन्थ्रि डक्टर शर्माया बुंदोंमोन। बेयो गिबि मन्थ्रिनि लक सेवा आयोग बेजानानि सिङाव एफिडिसिएल, एआइजिसिएल, एफिजिसिएल आरो मडेल फरायसालिफोरनि गोसो गुदुं मावफारियाफोर आरो सोनारनायफोरखौ सोफादेरनायनि गनायथि होदों। केबिनेटआ नेशनेलनि थाखाय गायसननो थाखाय समाजारि न्याय आरो गोहोगोरा मन्थ्रि बिफाननो हा राननाय आरो प्रिमियाम रेहाय होनायफोरखौबो गनायथि होयो। रिपर्टनि बादिब्ला केबिनेटआ आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल 357.28 कौटि रां बाहायनानै फोरोंगिरि क्वार्टार आरो हटेल लुनायनि मावथांखिफोरखौ गनायथि होदों। बे मावथांखिया मावफारियाफोरनि थाग्रा खुलि, हटेल, डाइनिं ब्लक, कमिउनिटि हल बायदि थागोन। केबिनेटआ मिशन बासुंधारा 3.0 नि सिङाव फ्राय 336 बिथायारि सानज'थाय मावथांखिफोर, निगमफोर, गौथुमफोर बायदिनि 45 लुनायनि सानज'थाय मावथांखिफोर, 3,247 सोरखारि नङै न्यायारि फसंथानफोर आरो 28 मिरु सोरखारनि बिफानफोर आरो एजेन्सिफोरनि सिङाव सोरखारि हाखौ राननो गनायथि होयो। केबिनेटआ हाइड्र'कार्बन नागिरनाय आरो दिहुननायखौ बांहोनो थाखाय गोबां थिरांथा लादों। सोरखारा बेफोर हाबाफारिफोरनि थाखाय हानि मोनसे हानाय बिखान्थिखौ मोजाङै खालामनो थाखाय बाहायजाथाव प्रिमियाम होनायनि सिङाव दि आसाम रेगुलेशन अफ रिक्लासिफिकेशन एन्ड रिक्लासिफिकेशन काम ट्रेन्सफार अफ लेन्ड एक्ट 2025 नि सिङाव हाइड्र'कार्बन नागिरनाय आरो दिहुननाय दाबिफोरनि थाखाय रेहाय होनो गनायथि होदों। कम्पानिफोरखौ सोलिबाय थानाय हाथाइनि बेसेन आरो बाहायजाथाव बोसोनखान्थि बायदियै खावलायनाय थाखुलिफोरनि गेजेरजों हा बिगोमाफोरनिफ्राय गोनांथार हाखौ थोंजोङै मोननो एबा लिज होनो गनायथि होनाय जादों। नैथि खौराङाव दङ बिटिआरआव हा सिबिथायखौ जौगाहोनो थाखाय मिशन बैसोमुथि 2.0 नि सिङाव 70 हेल्प डेस्क अपारेटरफोर थिसननाय जादों। हाजों सोमोन्दो गोनां सिबिथाय आरो रायजोआरि हेफाजाबखौ सिबिनाय खालामनायनि फारसे मोनसे गेदेर आगानाव बिटिआर सोरखारा गावनि गाहाय हाबाफारि मिशन बैसोमुथि 2.0 नि सिङाव मावख'आरि महरै 70 हेल्प डेस्क अपारेटर थिसनथाइ होदों। 18 जुलाइ 2025 खालि दिथागिरि हा रेबगान्थि आरो नायदिंनाय बिटिसि क'क्राझारजों फोसावजानाय मोनसे मावख'आरि बिथोननि गेजेरजों थिसननायफोरखौ रोखा खालामनाय जादों। सायख'जानाय अपारेटरफोरखौ बिटिआर जिल्लानि गुबुन गुबुन खाजोना बेंखनफोराव अरायथा नङै थिसननाय जागोन, जाहाथे रायजोआरि सिबिथाय होनायखौ बांहोनाय सार्कल मावख'गिरिफोरखौ हेफाजाब होनो हायो। साफ्रोम अपारेटरफोरा गावसोरनि हाबनाय अक्ट'निफ्राय दानथामनि थाखाय दानफ्रोमबो 6,000 नि थि बान्था मोनगोन। बे हाबाफारिनि थांखिया हानि रेबगान्थि सोलायनाय आरो सोमोन्दो गोनां नायबिजिरनाय बायदि सिबिथायफोरखौ मोजाङै खालामनाय, जायजों बेफोरखौ सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय बांसिन मोननो हानाय जायो। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि बिटिआरनि सिङाव हा आरो खाजोना सिबिथायफोरा रैखाथि रोखा खालामनो थाखाय
जागायनाय मिशन बैसोमुथि 2.0 हाबाफारियाव बे हागानाव मोनसे मख'जाथाव माइल खुन्थिया। थामथि खौराङावनो दङ गुवाहाटी पुलिसा जाराबाद चेकपइन्टआव मैखोम IMFL सिखाव फालांगिनि नाजानायखौ गाज्रि खालामदों। आयेन बेरेखा जौ रोगानायनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव गुवाहाटी पुलिसा शुक्रबार जाराबाद चेकपइन्टआव गोबां बिबांनि भारतआव बानायनाय गुबुन हादोरारि जौ लाबोनाय गंसे ट्राकखौ हमनो हायो। पुलिसनि बादिब्ला ट्राकआ मेघालयनिफ्राय बिहार फारसे थांगासिनो दंमोन। बे सरासनस्रा नायबिजिरनाय समाव बेखौ होबथादोंमोन। नायदिंनायाव मावख'आरिफोरा खिखर साफा खालामग्रा महरै लेबेल गोनां पेकेजिंनि सिङाव सोलोजों दोनखोमानाय जौनि बथलफोरखौ बोखांनो हादोंमोन। जब्द खालामजानाय कनसाइनमेन्टआव रयेल स्टेगनि 1320 बथलफोर आरो रयेल चेलेन्जनि 740 बथलफोर दंमोन। बेनि अनगायैबो टयलेट क्लिनारनि 4080 बथलफोरबो बोखांनो हादोंमोन। मिथिनाय बायदिब्ला कार्टनफोरा मेघालयआव दिहुनग्रा गुदिखौ दिन्थियो। पुलिसआ बे जाथायजों सोमोन्दो थानाय बिहारनि सुधीर कुमार रे, जाय 33 बोसोर बैसोखौ खादोंमोन। आयेनारि हाबाफारिया जागायजेननाय आरो सिखाव फालांगि नेटवर्कआव गुबुन जाथावना सोमोन्दोफोरखौ सिनायनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङावनो दङ गुवाहाटीनि खोला सरनियाव भारा न'आव सासे सुबुंनि गोथै देहा मोनदों। 18 जुलाइ शुक्रबारनि फुङाव खोला सरनियायाव थानाय भारा न'आव सासे सुबुंखौ सोमोनांथाव थासारियाव गोथै देहा मोनदों। थैनाय सुबुंखौ जालुकबारिनि थागिरि बाबुल आली होनना सिनायथिनाय जादों। पल्टन बाजार पुलिस थानानि मावख'गिरिफोरनि बादिब्ला गोथै सह'खौ बाथरुमनि सिङाव मोननाय जादोंमोन। पुलिसआ रोखा खालामदों दि जाथाय जानाय जायगायाव गाज्रि गेलेनाय एबा सुइसाइड न'टनि जेबो नेरसोन मोननाय जायाखैमोन। बिबानगिरिफोरा सन्देह खालामदों दि थैनायनि जाहोना सावस्रिजों सोमोन्दो गोनां जानो हागौ। थेवब्लाबो पस्टमर्टम आनजादनि उनाव थार जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन। जाथायनि सोरगिदिं आबुं गुदि खिथायै मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङावनो दङ आसाम केबिनेटआ सोरखारि नङै सावस्रि जोथोन आरो हस्पिटेलिटि मावथांखिफोरनि थाखाय हा-फाट्टा गनायथि होदों। आसाम केबिनेटआ एडभान्टेज आसाम 2.0 फ्रेमवर्कनि सिङाव गावारि सावस्रि सिबिथाइ आरो हटेल फालांगिफोरनि थाखाय गोलाव समनि हा-फाट्टाखौ गनायथि होदों। रिपर्टनि बादिब्ला आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबाराव जानाय केबिनेट जथुमनि उनाव फोसावदोंमोन। फोलेर सावस्रि सिबिथाइ लिमिटेडआ आइजोफोर आरो गथ'फोरनि सावस्रिनि सायाव नोजोर होनाय मोनसे सुबिदा लुनो थाखाय 1 एकड़ मोनगोन। आरजे कर्प लिमिटेडनो मोनसे आलासि सिबिनाय मावथांखिनि थाखाय 1.75 एकड़ हा राननाय जादों। गासैबो हा राननायाव आसामनि दारिमिनारि आरो रां थिसननाय खान्थि केबिनेटआ रायजोनि माखासे ओनसोलफोराव रानस्राव बायदि थासारिखौ खैफोद महरै गनायथि होदोंमोन आरो एसडिआरएफनि नेम-खान्थिनि सायाव बिथा खालामनानै खहा सुफुंनायनि गनायथि होदों। द'थि खौराङावनो दङ आसाम सोरखारा आरोंदायारि सोलोंथाइ खोन्दोआव 342 था साख्रिनि थिसनथाइ बिलाइ रानदों। सोरखारि साख्रिखौ मोजाङै आरो जाख्ल'नाय गैयाजासे होनायनि फारसे मोनसे गोनांथार आगानाव सा 342 बिनायसाफोरा गोजौ आरोंदायारि सोलोंथायाव बिफानाव गावसोरनि थिसनथाइ लाइजाम मोनदों। थिसनथाइ लाइजाम राननाय फोरबोआ शुक्रबार गुवाहाटीनि GMCS अडिट'रियामाव खुंनाय जादोंमोन। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुनि नुजाथिनायाव लाइजामफोरखौ गथायो। गोदानै थिसनजानाय बिनायसाफोरनि गेजेराव पलिटेकनिकआव सा 236 बिबुंगिरिफोर, 141 आरोंदायारि आरो 95 आरोंदायारि नङै इन्जिनियारिं फरायसालिमा आरो पलिटेकनिक्सआव सा 85 गागि फोरोंगिरि, इन्जिनियारिं फरायसाफोराव सा 3 लाइब्रेरियान आरो पलिटेकनिकआव सा 18 लाइब्रेरियान दं। बे हाबाफारिया 1 लाख साख्रि होनायनि सोरखारि थांखियाव आरोबाव मोनसे माइल खुन्थियाखौ दिन्थियो। मानोना बे हाबाफारिनि सिङाव थिसननायनि गासै अनजिमाया दा 2021 मायथाइनिफ्राय 1,21,182 सिम सौहैबाय। बे फालिथायाव बिबुंथि होनानै मावख'गिरिया बुंदोंमोन दि रायजो सोरखारा गुन आरो रैखाथिनि सायाव बिथा खालामनानै साख्रिनि खाबु होनो थाखाय बाउसोमनाय। बिथाङा बुंबावो दि थिसनथाइनि बे दोहौआ आसामनि आरोंदायारि सोलोंथाइ खान्थिखौ बांहोगोन आरो इयुन सोलोंथाइफोरनि मोनसे जोलैखौ थुलुंगा होगोन। स्निथि खौराङावनो दङ आसामआ लामा जाब्रबथायाव थैनायफोरनि थाखाय केसलेस फाहामथाय बिथांखि बेखेवदों। लामा जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय हरखाब जोथोन लानायखौ साबसिन खालामनो थाखाय मोनसे गेदेर आगानाव
आसाम सोरखारा लामा जाब्रबथायजों भुगिनांनाय सुबुंफोरनि केसलेस फाहामथाय बिथांखि 2025 बेखेवदों। बे बिथांखिया मटर गारि जाब्रबथायनि उनाव गिबि 7 साननि थाखाय साफ्रोम खहा जानांनायफोरनो 1.5 लाखसिम बेसेन नाङै फाहामथाय होयो। बे हाबाफारिया लामा रोगाथाइ आरो राजा लामा मन्थ्रि बिफाननि बिथोनफोरखौ मानियो आरो आयुष्मान भारत PMJY नि सिङाव बेफोरखौ केसफोरखौ डिजिटेल ट्रेक खालामनो आरो दाबिफोरखौ मावफुंनो थाखाय डिजिटेल एक्सिडेन्ट रिपर्ट प्लेटफर्मफोरखौ बाहायनाय जागोन। 14 जुन 2025 मायथाइनि सोरखारनि फोसावथायनि बादिब्ला गासैबो जिल्ला कमिशनारफोरखौ गोबाव खालामाजासे बिथांखिफोरखौ मावफुंनो बिथोन होनाय जादों। बिसोरनो TMS आरो PMS बायदि राङारि खान्थिफोरखौ सरजाबनाय आरो फान्ड राननायनि थाखाय मुंख'जानाय RBI एकाउन्ट खुलिनायनिबो बिथोन होनाय जादों। जिल्ला लामा रैखाथि कमिटिफोरा आजाद निबारण मावख'गिरिफोर थिसनगोन जायनि सोमोन्दोनि फोरमायथिफोरखौ जाब्रबथायजों भुगिनांनाय मोजां सामरिथानफोर आरो देहा फाहामसालिफोरखौ हेफाजाब होनो थाखाय गुवारै रानलायनाय जागोन। बे बिथांखिनि थांखिया खैफोदनि समाव राङारि हेंथाफोरखौ बोखारनाय आरो जिउ रैखा खालामनाय। आसाम सोरखारा गासै बिफानफोराव आरो स्टेकहल्डारफोरखौ बे जिउ रैखा खालामनाय हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंनो थाखाय हेफाजाब होनो खावलायदों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।